Hello friends, ang Abangcha bosumutari arang nonton nagasino dong ang channel I love Abangcha. Oh my god. Gumun moनसे video nonton boy ko borani jan lagase angni goसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय बाहरबाय so दिनै जोबोद excited मानो होनोब्ला आङो लाइभआव गुबुन मोनसे रोखोमनि एक्सपिरियेन्स लानो थांगासिनो नाथाय दिनै लाया बे एक्सपिरियेन्सखौ उनावहाय लागोन किन्तु दिनै बेनि डिलिभारि दं बेखौ आङो दायो लायनो थांगासिनो बे मा जिनिस नङा होनब्ला नोंथांमोना थाम्बनेलाव नुखादों बेयो जादों JOLOCHIP वर्ल्ड हटेस्ट माने चिप्स बियो बुहुमनिनो बयनिख्रुइबो आलु गोसा चिप्स बियो मात्र गांसेल' बे चिप्सआनो जोंनि मेगननि मोदै गोलोमदै सिमां नुहोलायलांगोन so आङो दिनै जोबोद एक्साइटेड मानो होनब्ला साननैसो उनावहाय आङो लानो थांगासिनो दङ मोनसे गुबुन रोखोमनि मोनसे एक्सपिरियेन्स so दायो थांनोसै डिलिभारि लानो so नोंथांमोना नायलायबाय थादो so जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदों प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे थुदो दायो डिलिभारि लायनोसै डिलिभारि बय आंखौ भेरखौहाय नेगासिनो so दायो थांबाय थानोसै लायनोसै डिलिभारि लायनोसै नङा होनब्ला so बेखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय स्किप खालामाजासे नाय मा जिनिस माबायदि बेखौ खुलिनानै नोंथांमोना आनबक्सिं खालामना दिन्थिगोन so let's go डिलिभारि होग्राया नेगासिनो नै जोंखौ आरो दायो लानोसै थांनोसै रिसिभ खालामनोसै डिलिभारिखौ आरो बेनिफ्राय नोंथांमोननो आनबक्सिं खालामना दिन्थिनोसै आनबक्सिं खालामनांगोन ना थांनानै So friends, finally मोनफैमारबाय नै JOLOCHIP oh my god world hottest चिप्स बियो बुहुमनि बयनिख्रुइबो आलु गोसा चिप्स नै आंनि आखायाव नैबे समाव दङ oh my god फाइनालि मोनफैमारबाय आरो बे भिडिअखौ जायफोर बिथांमोना नायगासिनो दङ बिथांमोना प्लिज अननानै बेखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बे भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबथासिम so friends बेखौ दायो आनबक्सिं खालामसै नङा होनब्ला so नायनोसै बेवहाय दं मारोना गैया मा दङ मा गैया so let's go let's go बेखौ खुलिनानै बुहुमनि बयनिख्रुइबो आलु गोसा चिप्स oh my god मोनथाम so आङो नोंथांमोननो बेखौ खुलिनानै दिन्थिनि माबायदिहाय सिङावहाय नङा होनब्ला so let's go oh my god yes whoa yes बे मोनसे जाबाय नैखौ खुलिनोसै गासैखौ खुलिगोन थाब खुलिनोसै या नै मोनसेबाव आरो मोनसे दङ yes I am very excited नुनानै माने बोरैबा नुखायो oh yeah देखो और एक नै मोनथाम अर्डार होखादोंमोन नालाय मोनसे नै मोनथामबो नै नुनायावनो माने डेन्जार नुखायो माने बिनि जि कभारखौ नायोब्ला नोंथांमोना नाय बिराद डेन्जार आरो बेहा पिक्चारा जेरै ओरैबायदिनो माने नैबे जिनिसा बेहाय बे ओरैबायदि गिदिर मोनसे बक्स किन्तु बेनि सिङाव मोनसेल' चिप्स दङ आरो बे मोनसे चिप्सआनो जोंखौ सिमांबो नुहोनो हागौ थानाय जानाय मोदै गोलोमदै गासैखौ माने सोलायजोबना होनो हागौ स' बिदिब्ला नोंथांमोननो दिन्थिगोन बेनि जानायनि एक्सपिरियेन्सखौ साननैसो उनाव नोंथांमोना नुगोन फाइनालि आंनि जि अर्डार JOLOCHIP अर्डार बुहुमनि बयनिख्रुइबो आलु गोसा JOLOCHIPनि अर्डार नै मोनफैबाय थारैनो मोनथाम नै आरो नै उनथिंहाय लिरनाय दंखायो माने वार्निं होनाय दंखायो मानो होनब्ला जानला मानला सुबुङा बेखौ जानो हाया जोबोद डेन्जारियास बियो एलार्जि थानायफोरा जानो हाया जानो हागौ स' आंबा जानो हागोन ना हाया जाखानाबा मा जायो जेबो मोनथिया स' थेवब्लाबो बेखौ जाना नायनोसै लाइफआव गुबुन मोनसे रोखोमनि एक्सपिरियेन्स लानांगौ लाइफआव जोंथ' माला थांना थायो माला थैयो माला मायो मा जेबो मोनथिया स' बिदिनो लाइफआव खनसे एक्सपिरियेन्स लाना नायनोसै स' JOLOCHIP oh my god आरो बेजों दङ वार्निं बुहुमनि बयनिख्रुइबो आलु गोसा चिप्स JOLOCHIP oh my god गुबुन मोनसे रोखोमनि मोनसे आङो एक्सपिरियेन्स लानो थांगासिनो oh my god friends बेनि माने एक्सपिरियेन्सनि भिडिअखौ आङो साननैसोनि उनाव बानायगोन बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायखादों जे भिडिअखौ जेसे हायो शेयार खालाम लोगोसे जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानैब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होनो जाहाथे जेब्लानोखि आङो बे एक्सपिरियेन्सनि मोनसे भिडिअखौ हगारो अब्ला नोंथांनियाव नटिफिकेसन मोनगोन अब्लासो नोंथांनियाव नटिफिकेसन मोनगोन नङा होमब्ला स' बेखायनो आङो बेखौ आरो नोंथांमोननो आं खावलायखादोंमोन
बुंखादोंमोन जे बेवहाय आङो मोनथाम अर्डार होदों मोनथामनिनो मोननैखौ जोङो आङो बे भिडिअ इउज खालामगोन नाथाय मोनसेखौ नोंथांमोननो मोनसे गिफ्ट एबा जायफोर बिथांमोना बे एक्सपिरियेन्सखौ जल' चिप्सनि एबा आलु गोसा जे चिप्सनि मोनसे एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोना लानो लुबैयो बिथांमोना आंनियाव कमेन्ट खालामबानो जाबाय आङो बेनि गेजेराव नोंथांमोन सायख'गोन सोरनो हरनांगौ हरनाङा नङा होनब्ला सोर लाजागोन लाजाया बिथांमोननो आङो बे एक्सपिरियेन्सखौ एबा गिफ्ट हिसाबै आं हरगोन स' बेखौ एक्सपिरियेन्स ला गासैबो नङा होनब्ला बुहुमाव जायखिजाया खामानिफोरखौनो मोनसे एक्सपिरियेन्स लानांगौ स' बिदिनो आंबो एक्सपिरियेन्स लागोन आरो बेखायनो नोंथांमोननिसिम खावलायनाय बे एक्सपिरियेन्सनि भिडिअखौ नायनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव स' बेखौ मिजिं थिनायजों लोगोसे आंनि दिनैनि बे सर्ट ब्लगखौ एसेबां फोजोबबाय स' बाय लोगोफोर इयुननि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनफिनगोन